दाउदै बासायावनो जिबौआवनो दं मासे एसेबा गिदिर थांथ' नै खर'आव अबेथिं दं बेबा दा मारै बुथारनो हानांगौ बेखौ नै खर'आव बेसेबां ओइनै लानजाया मा साइजसो बुथारनो हानांगौ बेखौ खुसिया सुलि लाबोदोंमोन ओमफ्राय दा सुनो सुबिदायानो गैया हमनानै बरनोसै नामा थैनाया मा जिबौ होनो बेखौ एक्सुलि बियो गावखौ एकदम नुवाखै बायदि हाबसन थाथारबाय खर'आव अबे जरजों दं जाखो बे जरावनो दं खर'आ नैबे गोजौ खोन्दोआव दैथामसो हाबसोलांबाय नै बेखौनो जाजोबगौसोमोन नामाथाय आसोला ना गावसो थागौमोन दहाय दाउ बिमाया गाबबाय थादोंमोन आंना मा जादों सानदों दानोबा मारै बुथारगोन बेखौ ओरै सुलिखौ ओरै बारजों लानानै ओरै सुनोसै र' बबे जेरावनो दंमोन बियो नांबावा नैबे जेरावनो दं बियो आया आया खारखोना माखो मानोबा खारस्लाबखो आयौ दानाबा खारबाय नामा नै असभ्यनि गाहायाव दंफैयो नै हाबबाय साला नुदों Allah ओंखारबाय बिजौआवसो हाबदों खनसे होबावनोलां आया सुलियासो माबाल'सो बायगुलायबाय दाउदैखौ जाजोब्बायबो जिबौआ गेन्द्रे सुना मोनबाय बा ओंखारबोबावला नोंखौ सुबावगोन आं ओइ दाउआ बहाय गाबबाय थादोंमोन बेखौ मा नायफैबा बासायावनो दङ मिथिया दै बेसे जाखोथाय नायनायावथ' जानो हानाय बायदि नुवाखै दाउदैखौ जिबौ बारा गिदिर नङा आल्ला मा जिबौनो बेखौ फाख्रालाय जानो बे दाउदै जाग्रा एन्जर नागिरग्राया बे थालिर खना खनायाव बेनो साला बासायावनो 10 बारसो सुबाय आङो
ओमफ्राय ओंखारबावबायसो ओंखारनानैसो गाहायाव सुनो मोनबाय मिथिया मावग्लुंजोब्बायबा बे उफाय गैया सुनांबाय बुरजा बुथारनांसिगोनसो बुथारदो आरो थैखाखासिगोन माथो बिलाय थोद थैबावनाय नङा बियो उदैयावसो नै जबाय नामा बे सुलि ओहो लान्जाय बिदि फानना दंगासिनो दं ओमफ्रायनो मानो दाउदै खानायाव फैनो नोंलाय हा बे आखला मोजां नङा नोंना ओइ आंथ' नोंखौ आयौ आंथ' नोंखौ बुथारनांसिगोन ओइ दुस्ट' साला मोनजाफेराखै दुस्ट' मोनजाफेराखै नोङो अन्नानै नोंखौ बुथारला आङो थैयो थाङो बे नोंनि सायावसै नोंखौ बै हाग्रा बारियाव हगारहैनोसै आं थैनायाथ' बहा थैनो नुदों आखला नुदों मोनबा नोंखौ अरगोन आं सानथारदों बे दा नुदों मानसि लायबावदोंसो नोंखौ बुथारबावलासो आं अन्नानै मिथिबाय दाउदै सिखाव सल्ल दाउदै खावनो फैग्रा बियो सोर फोरोंनाय नोंखौ सोर फोरोंनाय सेकेन्ड टाइम आरो दाफैखा जुदि सेकेन्ड टाइम फैबावोब्ला नोंखौ जोबथा हां लाहोनाय जागोन मिन्थिखा सोरनि फिसा नङा दाउदै खावनो फैदों साला नै गोसोआव लाखा नोङो नै दिनैबो गोसोआव लाखा नै नङाबा नोङो नै लाजिदों रागा जोंदों हा बे लान्जाया नोंना गेदाखायनो गिजानाबो मोजां नङा साला दाना मारै बख'गोन आंलाय बेखौलाय बिदि नारथारनानै ओरै बख'नोसै आं माथो गवा ओरैसो नारथानांगोन गाबथानानै थाङा नोङो थाङाबा नै लागायबावगोन आं थांदोसो जाव खरा थिखोना हाला नामा जाव थैफ्लालायो माखौबा साला जाव साला